मासबाद पुलिसनि गिदिर जाफुंसारनाय मासबादाव 40 लाख रांनिबो बांसिन बेसेननि गांजा बोखांदों। उदालगुरि जिल्लानि सा-सानजा फारसे थानाय मासबादा आथिखालाव गांजा फालांगिरिफोरनि हारिमुआरि करिडर महर मोनदों। अरुणाचल प्रदेशनि हाजोनिफ्राय सानफ्रोमबो लाख लाख रां बेसेननि गांजानि फालांगिया सोलिगासिनो। पुलिस खुंथाया आयेन बेरेखायै गांजा फालांगिनि हेंथायै सानफ्रोमबो सिग्रोमनाय हाबाफारि लादोंब्लाबो गांजा फालांगिखौ आबुं महरै होबथानो हायाखै। मासबाद पुलिसा आयेन बेरेखायै गांजा फालांगिनि हेंथायै सानफ्रोमबो सिग्रोमनाय हाबाफारि लानाय बायदिनो थांनाय हरावबो सिग्रोमनाय हाबाफारि लानानै गोबां बिबांनि गांजा बोखांनो हायो। रौता पुलिसनि नायदिंगिरि जितेन्द्र सिंह, मासबाद पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे, लालपानी पुलिस थानानि आईसी प्रणब बरुवा आरो 5थि आसाम कमान्ड' बेटेलियनजों जथायै आसाम अरुणाचल सिमनायाव सिग्रोमनाय हाबाफारि लायो। सिग्रोमनायनि गेजेरजों आसाम अरुणाचल सिमनानि रौता दैसानि खाथियाव थानाय हाग्रा गेजेरजों आयेन बेरेखायै रोगानाय गासै 407 केजि गांजा बोखांनो हायो। गांजा फालांगिरिफ्रा पुलिसनि सिग्रोमनायखौ मिथिनानै गांजाखौ गारनानै खोमसिनि खाबु लानानै खारखोमालांनो हायो। उनाव पुलिसा बोखांनो हानाय गोबां बिबांनि गांजाखौ मासबाद पुलिस थानासिम लानानै थाङो। बोखांनो हानाय गांजानि बेसेना गासै 40 लाख 70 रोजा जागोन होननानै पुलिस बिबानगिरिया मिथिहोदों।